रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायनाय नोंथांमोनाबो बाथौनि माबाफोर माने महर बोनो दङब्ला बिथांखौ लेंहरनो हायो। दा बेनिखायनो जोंनि मेरु गौथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां गणेश दैमारि बिथांजों माने कानेक्ट खालामबानो कन्टेक्ट खालामब्लानो मोननो हागोन। नङाब्ला आंनि नाम्बार 7002196115 बे नाम्बारजोंबो हांख्रायहरनो हायो। आं बेखौनो बुंनानै बयनिसिम आरो फंबाय धनेस्वर बर'निसिम मोजां मासियाव दावगालांनो थाखाय आरो बिथांजों थाफानाय जि माने लोगो बिथांमोनाबो देहायै मोदोमै फरायगासिनो बेबायदिनो महर बोनायाव समान समान माने हेफाजाब होनायखौ जों नुनो मोनदों। मोनसे समाव बर' माहारिनि बेबायदि बिहोमाजोंनो जे धनेस्वर बर'आबो देरहासार जानो हायो बेखौ आसा खालामनानै बोराइ बाथौनिसिम आर'ज बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।